खुलुमबाय स्टुडिअ'आव आं गेवलां हाज'वारि दिनैनि जि सारिनि गिबि रादाबखौ फरायदों आं गेवलां हाज'वारिया। मिज'रामनि गिबि मन्थ्रि जाराम थांगा बिथांखौ बुथारनो हुमखि होनायनि सासे सुबुङा पुलिसजों हमजादों। रासिया इउक्रेननि मेटारनिटी वार्डआव बम गावनायजों सासे गोरबोआव उन्दै गोनां बिमानि जिउ खहा जानायखौ नुनो मोनदों। आसामनि काछार जिल्लायाव NIA बांलादेशनिफ्राय भारतसिम आयेननि बेरेखायै सुबुं लाबोनायाव लोब्बा थानाय सानै दायनिगिरिफोरखौ हमदों। आसामनि डिब्रुगड़आव सासे पुलिस कनस्टेबलआ गावनि असे बिसिखौनो गावनि सार्भिस पिस्तलजों गावथारदों। केनाडायाव हरखाबै लामानि जाब्रबथाय जानायजों साबा भारतारि फरायसाफोरनि जिउ गोमानायखौ मिथिहोदों। आसामनि काजिरङा नेशनेल पार्कआ फैगौ 26 मार्चनिफ्राय 28सिम गान्दानि सानखोखौ साननो थाखाय बन्द खालामथ'गोनखौ मिथिहोदों। मध्य प्रदेशआव सोरबा सिनायमोनै सुबुंफोरा मुसलमानफोरनि गंसे मस्जिदखौ इनायै आरजाथावै गाब फोनना फोजोबस्रांनायनि हाबा मावना गालांदों। मिरु सरकारा सिख धोरोमनि सरकारि हाबा मावग्रा सुबुंफोरनि थाखाय उरां गाखोनायाव खिरफान लाफानो हानायनि गनायथि होबाय। भारतनि सानै बक्सर लवलीना बरग'हाइन आरो मिका जारिन बिथांमोनहा चाइनायाव जानो थांनाय देग्लायनि एशियान गेम्सआव भारतनि जानानै गेलेनांगौनि थाखाय सायख'जाबाय। पान्जाबनि जालन्धराव इन्टारनेशनेल काबादि गेलेग्रा सन्दीप नांगाल बिथांखौ सोरबा सिनायमोनै बिथांफोरा काबादि गेलेफुबाय थानाय समावनो गुलि गावनानै जिउ खहा खालामदों। दिनैनि जि सारिनि रादाबफोरा एसेनोसै गोजोन्थों। गोजोनथाव खौरां ब्राफिडनि बानजायनायाव क'क्राझार राजमेला फोथाराव रायजोआरि आखाइ इसान दिन्थिफुंनाय। बे दिन्थिफुंनाया 7 मार्चनिफ्राय 20 मार्चसिम सोलिगोन। हारिमुआरि दानाय लुनाय आर'नाइ गामसा दख'ना जि जोम दिन्थिफुंनायजों लोगोसे बायनो हागोन। गोसो गुदुं बिथांमोनहा क'क्राझार राजमेला फोथाराव फैनानै गोनांथि जानाय आर'नाइ गामसा दख'ना मुवा बेसाद आरो जि जोमफोरखौ बायफैनो हागोन।